क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव जायख्लं एसि क्लाबनि बानजायनायाव थांनाय 3 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय थामथि रुंसारि कमलेश्वर बसुमतारी आरो सारुबाला बसुमतारीनि गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनाया थांनाय सानखालि जोबलांबाय। बे बादायलायनायनि जोबथा एबा फाइनालखौ गसाइगावनि ग्लबेल एफसि आरो दाउलाबारि गेवलां क्लाबनि गेजेराव मोगा-मोगि बादायलायदों। बे जोबथा एबा फाइनाल बादायलायनायाव जायगानिफ्राय मोननै हानजानि गेजेराव गोब्राब नाजालायनायनि गेजेरजों 1 गलनि फारागथियाव बादायलायनाया जोबनानै थाङो। दाउलाबारि गेवलां क्लाबा गसाइगावनि ग्लबेल एफसि क्लाबखौ 1 गलनि फारागथिजों फेजेननानै बे बोसोरनि बादायलायनायाव चेम्पियन बिमुंखौ आवग्रिनो हायो। जोबथा बादायलायनायाव गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन बिटिसिनि गुमा बियाबनि एमसिएलए रहिन्द्र ब्रह्म, दतमा बियाबनि एमसिएलए प्रकाश बसुमतारीजों लोगोसे माननि आलासि महरै चिरांनि डिआइपिआरअ गगन नार्जारीमोनहा बाहागो लायो। बे जोबथा बादायलायनायाव देरहासार जानो हानाय दाउलाबारि गेवलां क्लाबा बान्था महरै गंसे ट्रफीजों लोगोसे 30,000 नोगोद रां मोननो हायो आरो रानार्स आप हानजा ग्लबेल एफसिआ गंसे ट्रफीजों लोगोसे नोगोद 20,000 रां मोननो हायो। मख'नाय जायोदि रुंसारि कमलेश्वर बसुमतारी आरो सारुबाला बसुमतारी मोननि गोसोखांथिनि मुङाव थांनाय 2018निफ्राय बोसोरफ्रोमबो बे गोसोखां टुर्नामेन्टखौ खुंबोनाय जादोंमोन। खुंबोयै देग्लाय थामथि खेब आरो जोबथा खेब बे गोसोखां फुटबल टुर्नामेन्टखौ जाफुंसारै खुंफुंनाय जाबाय। जाहैबाय मोनसे रानिं ट्रफीमोन बे 3 बोसोरनि देग्लाय लास्ट श्री लेट कमलेश्वर बसुमतारी आरो सारुबाला बसुमतारीनि नामाव बेखौ स्पन्सर खालामदोंमोन। बेखौ सालायदोंमोन क्लाबा आरो बे सुरु जादोंमोन नैबे अक्ट'बरनि 3 थारिखनिफ्राय। दिनैहाय लास्ट फाइनाल जाफैबाय। गासै टिमा 17थामोन। लास्टआव जेनेबा गेवलांजों आरो एफसि ग्लबेलजोंमोन। दिनैहाय दा बे गेवलाङा 4 गलाव देरहानानै जै जालांबाय। माबायदि जाफुंसार जाखो जागायनायनिफ्राय जोङो नुनो मोन्दों जोंनि पाब्लिकफ्राबो जेनेबा खाथिनि पाब्लिकफ्रा जोंखौ खोब रेसपन्स होदों बा नायगिरि बिथांमोनहाबो खोब फैनानै नायहोनानै जोंखौ सापर्ट खालामदों आरोखि। बान्था महरै देरहासार हानजाफोर दङ? बान्था महरै देरहासारदों जोंनो 30,000 आरो मोनसे ट्रफी बेखौ होनाय जादों आरो रानार्स आपनो जोङो 20,000 आरो गंसे ट्रफी होनाय जादों। इयुनाव जेनेबा फैयै जोङो बेखौ 19निफ्राय खुंनाय जादोंमोन। 19, 20 आरो 21 बे लास्ट जाफैबाय आरो बोसोरथाम रानिं ट्रफी।